खुलुमबाय गासैखौबो मिस्टार मिक्सार ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आरोना। थ' जोबोर दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर, जोंना आनै मेरेनाया रुंसारि जानानै थांबाय। दा बिनि बागै बिफाया मोननैसो खोथा बुंगोन, दा खोनासंनानै लाबानो जाबाय। आं दा बिफाखौ बुंहोगोन आरोना, बिफाया एसे मोखां सुहैदों, दा बेखौ बुंगोनसै, ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांसै, न'आव देखायहैगोन आरोना लोगोफोर। जोबोद दुखुनांथाव आरोना, दा जोबोद दुखु नांदों। गावनिनो आनै उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि गेलेबोनाय, जों जोबोद दुखु नांदों आरोना। गामिनिनो जाहैबाय। दे दा बिफाया बुंगोन, नायनानै जाबाय। आरो फिल्मावबो बुहुत एलबामफोराव दं, नोंथांमोना नुबा सिनायखागोन। आं दा भिडिअखौ क्लिपखौ होनानै होगोन आरोना दसे थानानै। बिफाया बुंग्रोथोंसै बेनि उनाव। खुलुमबाय। दा जोंनि जाम्बुगुरि गामिनि मानगोनां आदै अशकनि फिसाजो मेरेना बसुमतारिया दिनै फुंनि 9 रिंगा 30 मिनिटाव गावनि अबथिरा जिउखौ गोमानानै थांबाय। दा दिफु मेडिकेल कलेजाव लांदोंमोन, मानदियावनो जिउ गोमादों। दा बेखौ जों बयबो दान्दिसे जोंनि बाहागि फोलेरा आदै अशकनि न'खराव थांनानै बिनि जिउ आत्माया जाहाथे इसोरा बेखौ आलो गोजोनै लाखिथों, आरो बेखौनो जों मिजिंथिनानै जोंनि बिनानाव मेरेना बसुमतारिखौ जों गासैबो जमायैनो जों बिदाय हैनो बा गासैबो थांनो दा थागथियारि जानानै ओंखारबाय। आरो आनै मेरेनायाथ' बुहुत एलबाम गाबोनायमोन जोंहा। दा बुंदो। नैबे जोंनि बिनानाव मेरेनाया दिनै सासे मोजां कार्बि आंलं जिल्लानि सासे डिस्ट्रिक्टनि डान्स फोरोंगिरि आरो एलबाम फिल्म बानायनायाव कन्ट्रिबिउसन दङ। जोंनि बर' सर्ट मुभिफ्राव गोबाङैनो बियो बिहोमा होबोदों। दा बयबो जोंनि फिल्म जगतनि, जोंनि बिसानि दैदेनगिरि कार्बि आंलं जिल्लानि गासैबो फैगोन। दा बेखौ आं मिजिंथियो, आरो बयबो फैनानै दिनै बोर सारस्रिगोन जोंनि बिनानावखौ। बिनि जिउ सोलेरा जाहाथे बयबो दुखु फोरमायफैगोन, आरो बेखौ जाहाथे भगबाना दखरसे जायगा होनानै अबंलावरिया बेखौ दोनगोन, बेखौ मिजिंथियो।
Highlight mosaग्रा मानसि बेयाव महर मोखांखौ लाहो bisa जानानै 네 밑에 주나무 장걸 संसारनि महिमाखौ मोनजोबलाङाखै नोंखौ नाया नोङो नायदोंमोन नोंनि नेमा नोमफाया गोजान गोजान जायगायाव लांनानै मा खालामनो नोंखौ थेवब्लाबो लाखिनो हायाखै नै नोङो माब्लाबा माखौबा जानो लुबैना थालांबा दाखाबो हरदों खोमा नों दिनै बिनि थाखाय नोंनि नेमा नोमफा नोंनि बाय बाहागिफोरखौ दायफोर होनना बुंलै आय मा खालामनो बिनानै आइ आफा बिब' बिनानाव गासैबो नागारनानै नों गोदै उन्दुलांबाय थांदो नों थाहैदो आफा इसोरनि खाथियाव गोदै गोजोनै जायगा लानानै दहायलै नोंखौ नाया नोङा नायदोंमोन मा खालामदों नोंनि खाफालानो बिदि नङा नोङो संसारनि महिमाखौ नों मोनजोबलाङाखै नों अबसे नागारना थांनांबाय
जेबो दाय दोफोन दावख्लै दिनै नोंनि रुंसार सोलेरखौ होगारनो थाखाय अरायबो नोंनि लोगोफोर नोंनि बाय बाहागिफोर नुजाफैयो नोंखौ नायफैयो नोंखौ अरायबो अनसायफैयो बेनिफ्राय नोंबा नोंसोर नागारनानै थानाय नोंनि बिमाफ्रा लामा सामा मोनबानो जेबो सिगिथाव खालाय मोनो नालाय नोंबा नोंसोर नों मोदाय जायगायाव थांनानै मोदाय जानानै नों अनसायहरदो नायहरदो नों अरायबो समाव थांदो नों थायो जाबाय खाथियाव बेनिफ्राय नोंबा नोंसोर इत्ते आयं गोमालांबाय दा बे दुखुथिया न'खराव नुजाथि हानाय जोंनि जाम्बुगुरि गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे लेङाइ गावबुरा लोगोसेयैनो बायदि बिबानाव थानाय मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जोंनि गामिनिनो आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैबो बे बेलायावनो नुजाथि हाफिनाय गावनि आंगो जाथि बाय बाहागि लोगोसे आदै अशोकनिनो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बिब' बिनानाव बिबोनां बिदा फंबाय बायदि नुजाफैनो हानाय नोंथांमोन दिनै मा खालामनो नैबे दिनै जोबोद दुखुथिया सान दिनै बे अबथैया समाव आहा बिनानाव मेरिनाया गावनि जिउखौ खोमाना लाबाय गोमालांबाय मा खालामनो बे मोनसे इसोरनिनो लिरनाय होनना बुंनांगोन दा जियानो जाथों मानो आं बिनि सोमोन्दै फंनैसो आङो जिउ जारिमिनखौ सुंद'यै आइ आफानि सिगाङाव फोरमायथिनो होननानै आं सानदों जिखियानो जाया मानो आंनि बे जिउ गोमाना थांनाय बिनानाव मेरिनाया बियो गामिनिनो सासे रोंगौ गोरा BA पासमोन आरो जियानो हक बेयाव नुजाथिफैनो हाबावनाय बेयाव थालांदों आं एसे बुंफिनबाय जोंनि बिखौ लादोंबा बिखौ सोख'आ लोगो लादों जों माबाजों एकदम सावनाय सावगोन जायगायाव लां आरो अर लगायना लाखा लागायनांगौ फांसेयाव लागायना लाखादों सावनानै आवगाय दै माने लामाफ्रानो बेनो लाबोबाय